हेलो फ्रेंड्स, बड टेक चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय। लोगोफोर, आं दिनै नोंसिनि गेजेराव मोनसे जोबोर इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो माबोरै गाव गावनि मबाइल डाटाखौ जोङो सेभ लाखिनो हायो। जोङो मा सेटिं खालामोब्ला एबा मा खामानि मावोब्ला जों गावनि एमबिखौ सेभ लाखिनानै दोननो हायो। नोंथाङाबो गोसोआव सानदों जानांगौ, आंनि मबाइल डाटाया बा आंनि एमबिआ माने एथबां थाब जोबो। बेबायदि नोंथांनावबो गोसोआव सोंलु सिखांदों जानांगौ। दा आं बे सोंनायनि फिनखौ नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअनि गेजेरजों लाबोनाय जाबाय। लोगोफोर, जोङो मा सेटिं खालामोब्ला गाव गावनि मबाइल डाटाखौ सेभ लाखिनानै दोननो हायो। फैदो बिदिब्ला आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थानोसै। लोगोफोर, जोङो गाव गावनि मबाइल डाटाखौ सेभआव लाखिनो थाखाय बा सेभआव दोननो थाखाय जोङो सिगांग्रो मा खालामनांगोन, जोङो गाव गावनि इउटुबखौ अपेन खालामनानै जोङो हारसिंनो अट'प्ले जानाय भिडिअखौ जोङो अफ खालामनानै लाग्रोनांगोन। दा जोङो बेखौ माबोरै अफ खालामो आं बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। दा नोंथांमोनाबो बेयाव नुनो मोनदों, नै आङो जे भिडिअखौ नायाखै बियो हारसिंनो अट'प्ले जानानै थागासिनो दङ। लोगोफोर, दा जोङो बेखौ माबोरै अफ खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। दा जोङो बेखौ अफ खालामनानै लायाब्ला बांसिन नेट जोबनायनि चान्सआव बांसिन थायो लोगोफोर, आरो नेटआ थाब जोबनो हमो। जोंना बेखौ अफ खालामनानै लाथारनांगौ सिगांग्रो। दा जोङो बेखौ माबोरै अफ खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थादो। दा नै नोंथांमोना नुनो मोनदों, बेयाव आं जे भिडिअखौ नायाखै बे भिडिअआ हारसिंनो प्ले जानानै थाबाय थायो लोगोफोर, माने स्क्रिनाव दोनबानो हारसिंनो प्ले जानानै थायो। दा नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन बियो माबोरै जोङो बेखौ माबोरै अफ खालामनानै लानो हायो। दा जोङो बेखौ अफ खालामनानै लानो थाखाय जोङो मोनथामाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे गाहायनि सेटिंआव क्लिक खालामनानै होनांगोन जोङो नैबे सेटिंआव। दा आं बे सेटिंआव क्लिक खालामना होनोसै। सेटिंआव क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे जेनेरेल होननाय अपसन दङ, बेयाव जोङो क्लिक खालामनानै होबावनांगोन दानिया। दा आं बे जेनेरेलाव क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगो नै बेबायदि अपसन नुजागोन लोगोफोर। दा जोङो नोंथांमोना नुनो मोनदों, नैबे गेजेरनियाव प्लेबेक इन फिड्स होननाय मोनसे अपसन दङ, बेयाव क्लिक खालामना होनांगोन। दा बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै बेयाव गोबां अपसन नुनो मोनदों। एलअएस अन, वाइफाइ अनलि, ओमफ्राय गाहायथाराव दङ अफ। दा जोङो बे अट'प्ले जानायखौ अफ खालामनो थाखाय नैबे गाहायनि अफआव क्लिक खालामनानै होनांगोन। नै दा आं बे गाहायनि अफआव क्लिक खालामनानै होनोसै। दानिया आङो इउटुबखौ फिन खनसे अपेन खालामनानै नायफिननोसै लोगोफोर। नै दा आं इउटुबखौ खनसे फिन अपेन खालामनानै नायफिननोसै, माने आंनि अट'प्ले जानाय भिडिअआ अफ जादोंना जायाखै। दा नोंथांमोनाबो नुनो मोनदों नै लोगोफोर, आङो दा बेखौ अफ खालामनानै लाबाय। दा नोंथांमोनाबो दासिमबो बे अट'प्ले जानाय भिडिअखौ दासिमबो अफ खालामनानै लायाखैब्ला बे सेटिंखौ अफ खालामनानै लादो लोगोफोर। दा जोङो बेखौ अफ खालामनानै लाखांबायब्ला आरो जोङो गोबां सेटिं खालामनांगौ दंबावो लोगोफोर। दा आङो फार्स्ट बे इउटुबनि अट'प्ले जानाय भिडिअखौ नोंसिना अफ खालामनानै होबाय। दानिया फैदो जोङो मोनसे सेटिंआव थांनोसै। दा जोङो बे मोनसे सेटिंआ मा नोंथांमोना नायलांदो। मोनसे सेटिं खालामनोसैलाय। फैदो दानिया जोङो बे सेटिंआ मा, जोङो बे सेटिंखौ खालामनो थाखाय जोङो गाव गावनि WhatsAppखौ अपेन खालामदो। दा आं आंनि WhatsAppखौ अपेन खालामनोसै। WhatsAppखौ अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बे गोजौआव डट मोनथाम नुनो मोनदों। दा बेयाव क्लिक खालामनानै होदो। दा आं बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। दा नोंथांमोनाबो नैबे सेटिंआव लाबोदो। दानिया नैबे सेटिंआव क्लिक खालामनानै होदो। दा आं बे सेटिंआव क्लिक खालामनोसै। दानिया नोंथांमोना बेयाव गोबां अपसन नुनो मोनदों नै लोगोफोर, एकाउन्ट, चार्ट, नटिफिकेसन, स्ट्रं एन्ड डाटा। दानिया जोङो नैबे गेजेरनि स्ट्रं एन्ड डाटायाव क्लिक खालामना होदो। आं दा बेयाव क्लिक खालामनोसै। दा गोजौनि बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि नटिफिकेसन माने बेबायदि अपसन नुजागोन लोगोफोर। दा जोङो बेयाव माहाय क्लिक खालामनांगौ, नैबे क्लिक खालामदो। व्हेन इउजिं मबाइल डाटायाव क्लिक खालामनानै होदो। नै दा आं बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। नै आङो माने आनटिक होजोबनाय, बियो बयनिबो मबाइलाव ओरै टिक मार्क जानानै थागोन लोगोफोर। बियो मा होनोब्ला आं नोंसिनो खोन्थानोसै। जेनेबा हमनानै ला, नै आंनाव दा नै मोनसे भिडिअ हरदों, नै आङो माने आंना बैयो टिक मार्क जानानै थायोब्ला मा जागोन, बियो टिक मार्क जानानै थायोब्ला आंना हारसिंनो अट'मेटिक सोरबाफोर भिडिअ सेन्ड खालामहरोबा, सोरबाफोर फट'खौ WhatsAppफोर सेन्ड खालामहरोबा बियो हारसिंनो डाउनलड जागोन लोगोफोर। आं डाउनलड खालामलांनांनाय नङा। ओंखायनो जोङो बेखौ आनटिक होनानै लानांगौ। जेब्ला नों गोसोबा डाउनलड खालामदो, गोसो गैयाबा नोङो डाइरेक्ट दानदो। बिदिजों मा जागोन, जोंना नेटआ बासायनानै थागोन लोगोफोर। ओंखायनो जोङो बेखौ मालाबाबो टिक मार्क होनानै लानाङा। नैबे बुस्थुखौ जोङो टिक मार्क होनानै लानाङा।
मानो होनोब्ला जोङो बेखौ टिक मार्क होयोब्ला नोंथाङा नेट अन थाब्लानो नोंथांनि नेटआ जुदि अनब्लानो बियो हारसिंनो नोङो फात्ता मोनाजासे डाउनलड जानानै थागोन गेलारियाव। ओंखायनो जोङो बेखौ आनटिक होनानै लानांगौ बेबायदि जेरै आं दा आनटिक होनानै लादों होनबासो नोंथांनि डाटाया बासायगोन लोगोफोर। दा जोङो नाङा फाङा माखासे अबेबा नंनायनि नङैनि सोरबा लोगोआ नोंनाव फटक बा भिडिअ मोजां जा गाज्रि जा भिडिअ बा फटक सेन्ड खालामहरोब्ला डाइरेक्ट बे गेलारियाव सेभ जानानै थागोन। बिनिखायनो जोङो बेखौ आनटिक होनानै लानांगौ। नैबे जाहैबाय व्हेन कानेक्ट अन वाइफाइ लोगोफोर, बियो जाहैबाय वाइफाइनिलाय। जुदि नोंथाङा सोरनिबा वाइफाइ लानानै नोंथाङा नेट नायदोंब्ला नोंथाङा जुदि बियो टिक मार्क जानानै दङब्ला नोंथांना वाइफाइजोंनो बे नोंथां सोरबाफोर भिडिअ फटकफोरा नोंथांनाव WhatsAppआव हरदोंबा बियो अट'मेटिक डाउनलड जानानै थागोन। बेखौबो जोङो आनटिक होनानै लाजोब लोगोफोर। जेला नोंहा नांगौ जायो नोंहा डाउनलड खालामनानै नायनो हागोन। ओमफ्राय जोङो नैबे व्हेन रमिं बेखौबो जोङो आनटिक होनानै लानांगौ। बेबो ओरै टिक मार्क जानानै थागोन लोगोफोर। दा जोङो बेखौबो आनटिक होनानै लानाया मोजां जोंनि थाखाय। दा जों गासिखौबो आनटिक होनानै लाजोब। जेला नोंनि लोगोआ भिडिअ आपलड खालामहरदों जुदि टिक मार्क दङब्ला बियो हारसिंनो डाउनलड जानानै थागोन। ओंखायनो जोङो बेखौ आनटिक होनानै लानाया जोंनि थाखायनो मोजां लोगोफोर। मानो होनोब्ला बिदि खालामनानै लायोब्ला नोंथांनि डाटाया सेभ जागोन लोगोफोर। नोंथाङा जेनेबा नायनो गोसोबा नोंथाङा जा भिडिअ हरदों नोंथाङा जे भिडिअखौ नायनो गोसो नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन। जुदि नोंथाङा टिक मार्क होनानै लायोब्ला नोंथाङा डाउनलड नांलायनाय नङा, बियो हारसिंनो अट'मेटिक जानानै डाउनलड जानानै थागोन। मोजाङानो जा गाज्रियानो जा बियो हारसिं डाउनलड जानानै थागोन। ओंखायनो जोङो बेखौ आनटिक होनानै लानाया मोजां। दा लोगोफोर जोङो नेटखौ फात्ता मोना लोगोफोर। नेटआ जोंना मारै जोबखो, माबोरै आंनि नेटआ दिनै माने एथबां थाब जोबखो, नोंथाङा बेबायदि गोसोआव सानदों जानो हागौ। दा नोंथांनि मबाइल सेटिंआव नोंथाङा बेफोरखौ मोजाङै चेक खालामनानै नायदो लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाबाय बा बुजिनो मोनबाय जानांगौ। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होदो। लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे शेयार खालामना होदो लोगोफोर। आरो नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामदो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम सौहैयो। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।